खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि देहाखौ लोरबां मोननो हागौ। हरखाबै सानाय सुनाय सोमजिनो हागौ। बृष राशि रां आरजिनो हागोन। मोनफ्रोमबो हाबायाव रांनि लेनदेन थागोन। फालांगियाव सिगांनिख्रुइ बांसिन आरजिनो हागोन। मिथुन राशि मोजां सान। गोबां रां रुफा दोहोन आरजिनो हागोन। लटारि लादोंब्ला मोनफुंनो हागौ। कर्कट राशि मोनफ्रोमबो हाबायाव जेंना फैगोन। साननाया जाफुंनाय नङा। सिंह राशि गावखौनो लोरबां मोनगोन। जेबो हाबा मावनो गोसो जानाय नङा। कन्या राशि लोगोजों अनलायनाया बांगोन। गोदान लोगो मोनगोन। लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। तुला राशि नखराव गोजोन फैगोन। मावनो गोनां हाबाखौ मावफुंनो हागोन। समा मोजाङैनो बारलांगोन। वृश्चिक राशि बयनिबो गाज्रि नोजोर गोग्लैगोन। मोनफ्रोमबो हाबायाव हेंथा फैगोन। लोगोआनो सुथुरबो जानो हागौ। धनु राशि गोसोखौ गोजोननाय नङा। सुखु गोजोनै दावबायनो हानाय नङा। गोसोनि साननाया माखौबा एरखांबाय थागोन। मकर राशि मोजां हाबा मावनो हागोन। बयनिबो थुलुंगा मोनगोन। गावखौनो जाफुंसार मोनगोन। कुम्भ राशि गाज्रि सान। थाखानाय दोहोना खहा जागोन। सोरजोंबा लुथिजानो हागौ। लटारि लादोंब्ला मोननाय नङा। मीन राशि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। आद्रा थानाय खामानिया मावफुंजागोन। रंजानायजों सम बारहोनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों।